आखाइ गुदुं सौरनो हागोन गोगोमान दा फिसासो मासे दंबावो फवासे जायालै फवासे जाया मा होनदों मोसौ दोस्लायहैबाय बोरमा दोस्लायहैबाय बोरमा दोहैबाय ओमफ्राय आंसो नेगासिनो नै बाब खामानि थिननो मोनोबाल'सो खुसि दा हिनजावफोरबाथाय आयौ मा दाउस्रिलाय लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसननायनि थाखाय सिगांग्रो निमाहा बिग्रोनाय जाबाय बे भिडिअआ उन्दैफोरनि थाखाय नङा बैसो जानाय सुबुंफोरनि थाखायल' दा नोंथांमोना गाव गावनि हासुग्रा आथोनखौ लानानै सोरबा बिराद टेनसनाव थानो हागौ दा नोंथांमोना जेबो टेनसन जानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोननि थाखाय आं मोनसे अइल लाना फैदों बे अइलानो जाहैबाय 100% पियर आयुर्वेदिक आरोना नोंथांमोना बेखौ न'आव थानानै इउज खालामनो हागोन नोंथांनि आथोन गोलाव एबा गिदिर खालामनायाव जोबोद मदद खालामगोन आरोना बे अइलानो जाहैबाय ग्र'लं अइल मेनसुरनि दा नोंथांमोना बेखौ बोरैहाय इउज खालामनांगौ नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आं खिथालांबाय थानोसै दा नोंथांमोना हाथाय बाजारनिफ्राय गोबाङानो बायनानै फुनलाबायो आरोना बेफोरो माने साइड इफेक्टबो जायो दा नोंथांमोना बेखौ फुनोब्ला माने जेबो साइड इफेक्ट जानांगौनि गोनांथि गैया जेबो साइड इफेक्टबो जाया नोंथांमोना मेनसुरा होनाय डक्टरजोंबो रायलायग्रोनो हागोन आरो डिसक्रिपसनाव डक्टरनिबो नाम्बार होखानाय दङ बे थांनानै नोंथांमोना डक्टरजोंबो रायलायनानै लानो हागोन गोबां मानसिफ्रानो इउज खालामगासिनो दं आरोना बे ग्र'लं अइलखौ गोबाङा प्रमानबो मोनबाय दा नोंथांमोना हाथाय बाजारनिफ्राय बायनानै फुनोब्ला साइड इफेक्टबो जानो हागौ नोंथांमोना बेनिखायनो डक्टरनाव सोंनानै फुनबानो जाबाय आरोना लोगोफोर बेनो जाहैबाय मेनसुरनि ग्र'लं अइल नोंथांमोना बक्सनि सायाव नायनो हागोन बेखौ नोंथांमोना बोरैहाय इउज खालामनांगौ होननानै बुङोब्ला नैबेहाय माखासे गाइडलाइन्स होनाय दङ जेनेबा नोंथांमोना सानसेयाव बेखौ खननै इउज खालामनो हागोन मोनानि टाइमाव खनसे उन्दुनायनि सिगां बेनिफ्राय फुङाव नोंथांमोना ब्रास खालामैनि सिगां सिखारब्लानो फुननो हागोन आरोना नैबे बिदि फैयो आरो नायनो हागोन नोंथांमोना बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नोंनि आखायाव थरथिंगानै बा थरथिंगाथाम सेरनानै लानानै नोंनि हासुग्रा आथोनाव मोजाङै माने मालिस खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना बिदिनो मर्निं टाइमाव फुङाव नोङो सिखारनायनि सिगां खनसे मालिस खालामनो हागोन बेनिफ्राय नोङो मोनानि टाइमाव जेब्ला नोङो ओंखाम जाखांनानै उन्दुनाय टाइम बे समाव नोङो माने मालिस खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर अश्वगन्धा शिलाजित केसार जायफल श्रीगोपाल अइल गिंगार अइल विंटार ग्रेन अइल लं अइल बेफोरनो बेखौ माने 100% पियर आयुर्वेदिक खालामनायाव मदद खालामो आरोना लोगोफोर नोंथांमोना प्राइसखौ नायनो हागोन नै प्राइसआबो बारा नङा 490ल' आरोना दा नोंथांमोना बेखौ बायनानै फुननो गोसोब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बे लिंकआव थांनानै नोंथांमोना अर्डार खालामब्लानो जाबाय अर्डार खालामनायनि सानथाम बा सानब्रै थानानै मोनफैयो आरोना आंनि लोगोफ्राबो गोबां बाहायगासिनो दं बेखौ प्रुफबो मोनबाय दा नोंथांमोनाबो इउज खालामनो हागोन आरोना लोगोफोर मा होनदों मोसौ दोस्लायहैबाय बोरमा दोहैबाय ओमफ्राय आंसो नेगासिनो नै बाब खामानि थिननो मोनोबाल'सो खुसि दा हिनजावफोरबाथाय दाउस्रिलाय नै रोङो नोङो दाउस्रिलाय मोसानो बागुरुम्बाखौनो मोसानो रोङानो माथो नोंलाय लाबदायावसो थायोबा लाजिनानै फांसनफ्राव मोसानो होबाबो नै आलु ओंख्रि आलुआबो गोजासो आलु गोजाल' बिस्थिबार दिन नालाय दिनै जेबो मोनजाया ओमफ्राय मा लाफा जायालै आं बिदि ओंख्रिखौ जाथारा आङो खामानि गैया गोथाव आं दिनै ओंखामखौनो जाया नांगौबा मिरामिसबाथाय ओंखामानो हाबा मानसिया गोसो होनानै जाया ओंखाम जानाया सोरबा गोसो होलायनांगौ नामा होयो नामा नोंनि गोसो ओंखाम फैदों ओंखाम मोनजायाखैमोन नामा मिरामिससो नायनो गाबोन जानो थाखाय हाथायाव बेदर लायनो दोनफैखानोसै र' जाखुमा मोनगोन ना बेलासियाव ओमफ्राय आंलाय आंनो बेदर जानोसो नागिरबावदों नोंनो मा नांगौ नोंलाय थाइजौ फिथाइसो लाबोगोन आं नोंनो हाथाइनिफ्राय बार होनोसो दायो थाइजौआ मा एंगल लानानै सिख्लाफोरा फसायो फाग्लि जालायनाय दङ दाबो आयु फसाया जाबाय दासो हेन्डसामसिन जादोंनो माबाबाय होनथारो मा होनो जालु खाख्रेब नै लेंहरगासिनो दंबावोसो बिराद बुरजा जाखायो आं ओंखामखौ लाफा ओंख्रि आलु जहल ओमफ्राय ओंख्रिखौ इसे जानो रोङा बियो नै नाय फाप
पापर एरजायासै बानलु बाथोन आया पापर गैयासोथ' आरो सोना एवबानो जायो उथिं मावथ्र'नांगौ दे आं आयु होद आं जानोसैहाय आं जानोसै जानो लुगैदों आं आबां जाबां होसिगोनलाय नै हामफाया जानाया बवाब जायाबा खिफिगुलायनाय होख्लायसिगोन बे मिरामिसबाबो मिरामिसबा गाहा बांसिन खहाबो नालाय आंहाथ' बेदर नङाबा जाथ्रा बेदरबासो एसे माने जानाय बायदि मोनो आरो आलासि जायोबाथ' अमा बेदर मोनजाबासो आलासि जानाय बायदि मोनो आङो मिनिदों माखौ बब जानायफ्रा नायदो मा गामनो बिदि खिजायोदि ओंखामफोरखौ एसे मोजां जानांगौब्रा गोसो बिदि जायाबा बोरै जानांगौलै लागाव हर ओंखामखौनो लांना जायो बोरै जानो मिन्थिखादोंब्रा आं बेखौ मबाइल थुबाय थानानै दा माखासे आंना लोगोफ्रा खुसिया जावनायनि भिडिअ नायनो होननानै कमेन्ट खालामगासिनो आरोना सोरबा सोरबा आरो वाट्सएपफ्राव बुंगासिनो आंनि लोगोफ्रा दा खुसियाखौनो मोनथ'थाराखै जायगायानो माने जावजोब्बायना बयबो खुसियाखौ ओंखायनो आङो जावनाय जायाखै आरोना खुसिया दा खुसिया जावनोबो जायगा नांगोन नालाय मोननांगोनबो गुदुंखौ खुसिया गुदुंखौ होमबासो जावगोन नालाय दा नै गामिनि सानैसो सेंग्राफ्रा जावदों आरो बिसिनि जावनायखौनो आं भिडिअ खालामनो फैदों दायो नुहुरनानै खारबोथारदों आं बिसिनिखौ मोनगोन ना मोनाथाय र' खुसियाखौ जावगासिनो दं नै खुसियाखौ देन्जारसो खुसिया जावग्राफ्राथ' मोनदोंना मोनाखै माथो फिसासो दां माला खुसियाबो थेफाफाथार माथो गावनि लमानिसो मोनो नै थेफाफा खानस्रि बुंनायासो देरसिन दे गोसो हो लागाव फारसेनिफ्राय जावब्रा फारसेनिफ्राय हाखौ गारजोबबासो माबायाव थायो गाहायावसो थायो सिङाव मानि मेंनांगौ जाखो दे जावबायानो था फालांगि जायो नामा दा नुबासो लानांगौब्रा आया जावबायानो थाब्रा मोनगोन ना जावबासो दे लागाव अख्लायखायो जोंना जावनायाव नै मास्टारसो असे थांखो मोनामसुनांगौब्रा सिखारियानो बिदि जाबाय खुसिया सिखारियानो दे लागाव थेफाफासो बेखौ गारब्रा खानस्रि बाब्राबासो देरसिन गुदुङा बोरो गुदुंखौ नुवाखै माथो हा होमबालाय जावथे बिथिं जावथे जावगायथिं बबेथिं दावखोनो नुदोंलै बेलाय दावखोबाय खुसियाबाथा गाहायावबो फैदों जानो हागौ गाहायनिफ्रायबो जावब्रा खुसिया जावग्रायानो रोङा थै जावफेरिया रोङो नामा गाहायथिंबो जावनांगौ गाहायथिंबो हाखिखौ गारनानै ला मोजां साफानो नङाबा उनथिं फासयो खुसिया गिदिराथ' हाखिखौ गारनानै लाजोब सिख्लाफोर गोसथोनल' रोंगौ सालाफ्रा खुसिया जावनो बिदि जायो गोसथोयखायनोथ' दाखालि मानोबा हरफा जानो नागिरदों लोगो हमनो थांनाया बागानाव सोर लाइन मारिबाय थानायमोनलाय लागाव दे लागाव नै लोगोफोर खुसिया गुदुं सिनायाबा माने बिदि दै गयो आरोना खुसिया गुदुङा दायो मोनखासिगोन बेयाव बिदि गुदुं मोनबाथाय मोनबाय होननानै सानखा आरो खुसियाखौ बा खुसिया जावग्राफ्रा सेलथाव फानसिनि लेदार नामाब्रा आदायालाय नायसासिन माथो दे हख्लाय हाखिया गारजोबबासो मोजां जायो
गिदिरखा इयो खुसिया जेबो जायालै खुसिया मोनजागोनाव ब्रा दे गोसो हो बिदिबा बोरै मोनजानांगौ जाखो खुसियाखौलाय खुसिया जावनायनि थिखा होदों आं लोगोफोर 200 थाखा मासेयाव खिन्थु आधा केजि जानाय जानांगोन आरो हाब नारन बोखाबाय माथो गोगोम जागोनलै बे खुसिया एसे बेलाव सोंलाय लांबाय बेलाव मोनामसुनांगौलै एसे गुदुंखौ नंगौ जावथेदो खारदों दावखोलांगासिनो सनजयखौ जावहोग्रोब्रा जावनायानो जाया ओइ दोंनै जाबाय माथो गुदुङा मानै थागोनलै मानै होद गोगोम माथो खुसिया नों मानो ओमफ्राय हाखि गारबाय था गाहायावलाय दे सनजय जाव गोथौ जावथार सनजय नोंबो जावहैदोब्रा ओइथिं जावहैदो Hey! गोथौ जावथार बेखौ जावख'जोब ओइ हा गब्लं जाबाय नामा खारग'नो हायालै बे खुसिया मोननोसै बारा गैला बुस्थुआ गोथौआवनो दंहैयो नोंथिंनो साहानो ओंखायनो नै ओंखारबोआखै दाबो गिदिरथार नामा आच्छा माने अखा एसे मोनबावबानो माबाथिं फैसिगौमोन बे गोजौथिं नै लोगोफोर आइरन जालायलायनाय गोगोमखा मबाइलावसो फिसा नुदों फवासेसो जागोन आरो बे खुसिया जागोनब्रा नायबानो सिनायोना खुसिया बेसेबां जागोन गुदुंखौ नायबानो सिनायो खुसिया सिखारिफ्रा दे जावनाय मोनसिगोन मोनबाय गुदुङा मेरलाबाथ' मानैयानो थाखागोन होनबा बेहाय होद थायो फालो थायो अबेबा सेरसे ओइनै हाब माथो गोगोमथार गुदुङा दावखोबाय मोजांसो दावखोबाथ' गोरानाव देलै गुदिनिफ्राय जाव फासयबादा मोननाय नङा दावखोबाय दे सनजया बेखौ जाव खोलानिखौ जावहर गुदुंनिफ्राय जावदो ओमफ्राय मानो फबफिनबाय थायो साफा जावनानै लाया लबारा हाखौ गायनिखौ बे गुदुंखौ साफा जावनानै लाब्रा दे जाव ओइलै गोजौ ओरैबो थांगोन ओरैबो नाय ओइ गोजौजों नायग्रो इथिं दङब्रा बैखौ नुवाखै नोङो दोंसे माथो गुदुं सिनाया नामा गैलै माथो थैस अरिजिनाल खुसियाखौनो मोनबाय नै गारहर लानजायाव हमनानै हैद मानो बिदि बुथारखो गारहर मोनामो थैखासिगोन इयो
दङ खुसिया दङ ओरैजाय जावनाय जायासै साथिं जावफिन बे हाखिखौ ओरै गारहरजोब खोलाहा आं लेट जाबायना बिथिंबो दंखायो दावखोबाय वाटार लानजायालाय ओइलायसो दङ बैसेसो दङ ओइ मासे दं गोगोमखाना जावस'गोन खेला होद गावसो है मा गोजौआव जबाव गोजौआव ओइलायलायलाय नों बरनदोलै आं गोजौ गाखोनोसै ओमफ्राय ओइथिंजाय सोनाबहा बारा गारना फबफिन हरगोन ओइ जेबो नङा बोरियावसो ओइदिसो अब्रे फिसा ओइलायदिसो ओइलायदिसो दै खनालाय खन नाङा जावलांबाय थाब्रा ओइलायसो फैगोन इयो गिदिंफिनसैसो इयो रलै दा जावगोन देलाय नोंसोर जावगोनलाय हाखौल' सोनाबहा बारा गारना नोंखौ ओइथिं जावगार फैलाय थिंसो जावदैखा खुसिया मोनसेबा नै मादि जायो सैमा हां लानायनि हाखायो लाखायो हाङा हाया गुरैना होख्लायबाय थादों मादै नुखाथारबाय आंखौला गिदिर दा गिदिरानो ए गोमाव सिंसो नामालाय गोमाया नै ओइथिंसो फैबायदां नायलाय होथेसै खेला खुसिया जावनायानो सेसलै मोनगोन ना मोनालै इदिबालाय साफा जाव दावलासो दावलासो खुसिया उरखांनाब्रा खदालखौ खदाल गगोन माथो मोननैथिंबो दंना गोमायालै गुदिनिफ्राय जाव गोजौथिंबो दं मेंफालायो खेला थै गुदियाव हाबबाय गुदियाव ओइ लै जावलै फाग्ला लागाव खुसिया नै गोगोमानो दा फिसासो मासे दंबावो फवासे जायालै फवासे जाया जावलै खुसिया खुसिया लोगोफोर नै खुसिया वाव नै हिट ओट्स फाग्ला खुसिया बिदि जायोलै मोनबाय बिराद गोबाव जावनांबाय दंबावो मासे दंबावो फुरला फुरलि जाजोबथारबाय खुसिया जावनानै नागिरबावगोन दायो नागिरनायाबा मानै मोनबाय आरोना गोगोमानो खुसियालाय फवासे जागोन मानैजों जायोलै खुसिया अजन दङ फवासे जायो जाया बायदिसो नुयो गिदिरसोना इयो नै आसि बिमानिफ्राय देरसिन नै आंनि आसिखौ नाय आसि बिमाखौ आसि बिमानिफ्राय देरसिनब्रा नै बाथा बियो खुसिया बाथा नै मासे गुदुं मोनबावलायबाय माने बैसाग मासाव सेरायसिगौमोन बिसोरो जमा जमा थासिगौमोन बिदै दैयो नालाय दिनैबा थोसिगोन मानै मोनखांबाय आरो हख्लायगासिनो दंबावो आरो जावगासिनो दंबावो लागाव मोनसिगोनलाय नै मासेबाव गोगोमथारना ओइ मोनबायानो होनदो जावख्रा नाङा दै आंखो थाल्ला एसे हाब गोजौथिंनिफ्रायबो ओंख्लायबावदों माथो मोनसे गुदुङानो एभेलेबेल माथो ओइ नै बिथिंबो दै गगासिनो दं नै दै गगासिनो दं नैथिं थोबायलै बाथासो दां बै मोनसेया खुसिया बाथा बेखौ जावदोलै सन्द' जावखादो फारसेनिफ्रायनो जावखादो बारा थाङालै बियो बे हाब्रु जावखानायसिमल'सो खारनो हागोन बे ओमफ्राय बेनिफ्राय माबाला हाब हनै गोजौआव लांदांथार
माने दै नागिरोब्रा इसोरो दै जुदि बेयाव दै फैनाय मोनबा माबाबायमोन आरोना बेयाव दं आरो मालायाव ओइ ओंखारबोबायमोन नंगौ ओइ लबार माबानायाव जावदोलै जावजोबदो गारलायनांला जिरनाबो भिडिअ खेबजायालै बाला हाबबासो मोखाङाव नांलायलांगोन दा मेकआप लानाय बायदि दैया बै माबानिफ्राय सिङाव सेरमायनानै फैदों निज्रा दङ जानो लागाव ओइलाय दावखोबाय दंबावोब्रा फिसासो माथो बिलाय थै बे नङा दंबावो गिदिरा फिसासो बेयो नै बा नोगोर खारलायबावो बे नङालै बे फुवानसो फुवानसो इयो गिदिर दङ गुदुङा थाबबायदां साइडआव अबेथिं दंबावो गुदुं गुदुं बेबो